दिनै आलादा रायजो दानायनि दिनै परिबेस गैथ'वा 23 years जाबाय बेहाय दिनैसिम रावबो सासे मिनिस्टारानो जा रावबो एमएलए सासे जोंखौ नागिरबोआखै नै फार्स्ट टाइम जोंखौ प्रमद सारा नागिरबोनाया ओरैबायदि गोजोननाय माने बावैसो साननि गेजेरावनो डिआर नाब्ला सारखौ लोगो हमहैबावनो प्लान लादों जोङो बेनि सिगां भिडिअखौ नायजोबोब्ला किसुमाना माखासे खोथा बुजिनोबो हागौ आरो नैबे सावरायनायाव माखासे खायफा मुलाम्फाबो जानो हागौ इयुथ्सफोरखौ आं मेनलि टारगेट खालामदों लाइमोन देरबोफुनाय सेंग्रासा सिख्लासा जायफ्रा जोंजों समान आरो जोंनिफ्राय देरसिन आरो मानगोनांफोर गोरोन्थिबो जालांनो हागौ बाखिनिफोरावहाय आं फार्स्टआवहाय ससे भिडिअ देखायदों जोंहा बड'लेण्ड मोननाय मोनैनि क्राइटेरियाखौ दसे दोनथ'बावबाय सोरबा सिगांनि समाव हाग्रामायाबो बुंदों जानो हागौ जोंहा दिपेन बर' साराबो बुंदों जानो हागौ बेफोरखौ दोनथ'जोबबावबाय नाथाय जोंनि थाखाय फ्रिडम सेक्रिफाइस खालामग्रा जाय एनडिएफबिफोर जोबजानानै दं जेलाव जों दा सासे सानैल'सो खुगासियो नाथाय सोर साबैसेया लिडारखौ खुगासिनाय नुबावदों आरो नोंसोर बायदि जों बायदि गुथिराम बाथिराम जाम्बा जाम्था इउटुबारफोर खुगासिनायजोंल' मा जानो गोबाङा बुंनो हागौ आरो बुंखागोन थ' बेनि सिगां आं मोनसे भिडिअ क्लिप होदेरबावदों जाय मानगोनां मेडाम बा आनैसो सोमोन्दोआव गोलैनाय जिखुनु जा जोंनि बर'नि प्रमद बर' सार बिथाङा अरुणाचल जायगानि बेवहाय मोनसे प्रग्रामाव थांनायाव बर'फोरा बेखौहाय थेंक्स बावनायजों लोगोसे गावसोरखौ नायफानायनि थाखाय गोजोननाय फोरमायदों बेजों लोगोसे मोनसे खोथाया जों मानसि सुबुं माहारिनाव नैबे गोबारै गोहोम खोलैयोबा सोनारो जोङो एग्जामपोल लानो हायो सोरनिबा थाखाय सोरबा मोजां सोरबा गाज्रि सोरनिबा थाखाय आंखौ मोजां मोननायबो थानो हागौ सोरनिबा थाखाय आंखौ गाज्रि मोनग्राबो थानो हागौ बेफोरो बोरै जायो जों सिम्पोलावनो मिथियो जेनेबा नोंनि सोरबा क्ल'स लोगोआनो जा सोरबायानो जा जुदि नों बिनियाव माबा मोनसे मालाबा मदद लुबैदों मदद बिदों बे होनो हाथाव जुदि नोंखौ मदद होबायबाथ' बे नोंनि थाखाय जोबोद मोजां लोगो जाबाय दुखुआव सुखुआव बे आंखौ नायो बिनि माबा मोनसे दाय फिसा नुदोंब्लाबो नों मालाबा है जेबो नङा दे बिदि नंद्राया बे मानसिया मोजांसो नै बिदि रेहाय थाबावगोन नाथाय बै सेम मानसियानो नों मालाबा माबाफोर मदद लुबैनायाव आरो बिनायफ्राव मोनफ्लाङासैब्ला होआसैब्ला बे डिनाय खालामबायब्ला नोंखौहाय माने बादा बायदि खालामबायब्ला बेनो नोंनि सबसे गाज्रिसिन मानसि जाहैबाय मानसि मोजां नङालै बे बिदि बेलेग रिउमार्स जासिगोन थ' जोंनि गेजेरावबो नैबेबायदिनो जागासिनो दं दायो पलिटिकेलनि हक मानि हक गोबाङा बुङो पलिटिक्सनि खोथा दालाबोसै फंबाय जों पलिटिक्सजों गैया पलिटिक्सखौ मोजां मोना सोर बुंदों आं दिनै नैबेखौ सोंलु बा कुइसन दैखांनो सानो नैबे भिडिअनि गेजेरजों जायफ्रा बुङो जों पलिटिक्सजों गैया पलिटिकेलजों गैया राजखान्थिजों गैफाया जों बायो नाथाय नोंथांनि न'खर नोंथांनि फिसा फिसौआबो गासैबो राजखान्थिनि आन्दारावनो राजखान्थिजोंनो बेन्दोंआवनो खाथाबनानै दोनजानाय आं बेखौ बुङो नोंथांमोना गोरोन्थि सानो ना मायो आं मिथिया नाथाय मानो माब्रै आं बेखौबो आंनि मोनदांनायजों बुंगोन मानो होनब्ला दिनैनि दिनावहाय मस्टलि जोङो गथ'फोरखौ फकास फरायहोनायावहाय स्टाडिस खालामहोनायाव स्कुल कलेजफ्राव हरनायाव बैफोरबो सोरजों सामलायजागासिनो दङ टिचारफोरनि जबनियानो होन साख्रि बाख्रि जायफ्रा जब होल्डारफोर बिथांमोननि सेलारियानो होन सोर मेनेज खालामगासिनो दङ अबभियासलि पलिटिसियानफोर किं मेकार बिसोरनि डिसिसन बायदि जाजोबो माला फरिखा जानांगौ मा टाइपआव सोर बायदि अफिसारा माखौ मेनटेन खालामगोन सोर बेफोरखौहाय मेनसन खालामजोबनानै सोर बेफोरखौहाय नायबिजिरो पलिटिसियानफोर हादोरनि रैखाथि हान्जाफोरनिफ्राय लानानै पुलिसफोरनिफ्राय एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलफोरनिफ्राय लानानै अफिसार्सफोर आइपिएस आइएएस आनो होन नो डाउट बिसोरनि टार्म्सआ बारा पलिटिसियानफोरनिफ्राय 60 बोसोर गाहाम मावनो मोनो सोरबा बिदि जानो हागौ मोनसे लिमिट थाहैयो नाथाय बै 5 बोसोरल' थाग्रा पलिटिसियानफ्रानोथ' बै समाव किं मेकारा सोरनिबा सेलारियानो होन बारायनाय खमायनाय हादराव जों सोलिबाय थानाय दिनै गाबोन जानाय लोंनाय थाव संख्रि फानलुनि दाम पेट्रल डिजेलनि दाम गेसनि दाम सोर मेनटेन खालामगासिनो पलिटिसियानफोर जाबसिननानै होदों अबेबा बेंकनिफ्राय दाहार लादों खोलैदों पाब्लिकनाव थ' जोङो पलिटिक्सजोंनो खानानै दोनजानाय ना थ' अब्ला जोंहा साफा देशनि नागरिक जानानै बिबान दंना गैया जोंहाबोथ' गेदेर बिबान दं आरो बे जोंनि गेदेर बिबानफोरा मा
गोबाङा बुंदों दिनैनि दिनाव आं डिआर नाब्ला सारनि खोथाखौबो एसे लाबोगासिनो दङ जों पलिटिक्सजों गैया आरो नोंथांमोन भिडिअ बखिबाय थानायजों जेबो जाया खायफा साननो हागौ नाथाय जायो गोबां गोहोम गोलैयो अनजाग्राफोर जाय गेदेरमाफोर मादैमोन आबैमोन आबौमोन गासिबो सोमोन्दोआव गोलैनाय आयंमोन आदैमोन जायफ्रा नायदों गोहोम गोलैयो मानो होनब्ला समाज बिजोङाव सोरबा बै निउस पर्टेलाव मावग्रा निउसाव मावग्रायाल' बिसोरल' खौरां फोसावग्रा नङा जों इच एन्ड एभ्रिवान जायफ्रा एसेबाबो रोंगौथि दं बैसोरबो खौरां फोसावग्रा जानो हायो गोसोब्ला मानो होनब्ला नैबे ससियेल मिडिया जुग निउस पर्टेलफ्राव बा निउसफ्राव नङैखौबो नंगौखौबो नङै बानायोब्ला रायजो राजाया मालाबा मिसलिड जायो नङै खोथाफ्राबो नंगौ सोराङाव फैसिगोन मालाबा नंगौआव मालाबा नङैयाव गबफबनानै दोनजाहोनाय बायदि जायो मालाब्ला थ' बे जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां बेखायनो जोंनि गेजेराव गोग्गो समाजाव आयनाफोर बायदि खौरां फोसावग्राबो गोनांथि दङ बेखायनो आं खावलायनो लुबैयो जोंनि इच एन्ड एभ्रिवान इउथ्सफोरखौ जायफ्रा गोसो गुदुं फै मावफै सोरबा पलिटिक्सआवनो था जेरावनो था सोरबा जायखि राजखान्थियावनो था नाथाय अभारल' गरा दाजा रायजो राजानि थाखाय माने जोंनि हारिनि थाखाय साननो टाइम गैयै बावग्राल' जों जाबा जानाय नङा आं लास्टआव मोनसे भिडिअ फुटेज होबावगोन जायबायदि जानाङा आं बेनि थाखाय बुंदों दिनैनि गेजेराव बेखौनो बुंदोंना आं लास्टलि बुंनो सानबावबाय ससियेल मिडियायाव बखिनानैल' जेबो जाया नाथाय जायो जोंनि गामि थानाय नो डाउट लेखा फरायाव गैया जानो हागौ बिमाफोर सोमोन्दोआव गोलैनाय बिब' बिनानावफोर खायफा लेखा एजुकेटेड गोरों नाथाय खायफा लेखा फरायाव गैया जानो हागौ नाथाय बेफोरबायदि माखासे खौरां सैथोथिखौ मोननानै समा फैगोन ना नैबे आसिनि समा नैबे थुनाया बै पाब्लिकनावनो सोरबा दा गावनि पावारखौ लानानै गोग्गा देखायनायफ्राबो थाङै आखाइ खबजब भट बिहैनांगोन बै समावहाय खामानि होगोन ससियेल मिडियायाबो खामानि होगोन मानो होनब्ला रायजोआ हिसाब खिथाब नागिरनो नेगासिनोसो दं आं सानो आं नुहुरदों नोंथांमोना मा सानो मिथिया फैगौ समावहाय माखासे समाव सोरबा पलिटिसियान हान्जाफ्राथ' बर'जों बर'ब्लाबो सियार होजानोथ' दुर होसोफिनजानायबो जानो हासिगौ दां अबेबा जायगायाव जायफ्रा खोथा होफ्लादों खोथा होफ्लानायखौ जों बारा नुबोनो मोनबाय बेखायनो डिआर नाब्ला सारा जों लोगोआव मैबा बुङो लैहोराव सोंदोंमोन मोनसे समाव सार जोंनि बर'फोरनि गेजेराव बिराद गाज्रि जालांबाय थासारिया मा खालामबावनांगौ माबोरै खालामबा मा जागोन आफादाबोथ' ओंखारबाय थायो सारा मोनसेल' खोथा बुंदों हारिनि थाखाय इसिबांबो साननाय दंबा रावखौबो दाने दिनै दं गाबोन गैया थैगोन थांगोन बेखौबो गिनोबो मोननाय नङा आवगाय हारसिङैनो आवगायग्रो अट'मेटिकेलि मानसिफ्रा नोंखौ नों मोजां मावदोंब्ला अट'मेटिकेलि सापर्ट होगोन नोंजों खिथुआव फैगोन होननानै सारा बुजायनायखौ आं दाबो गोसोआव दं साननैसोनि गेजेराव आरो बिसिबां हायो थाब बानायनो नाजागोन सारखौ लोगो हमहैनायनि प्लान लाबावदों ओरैनोथ' भिडिअफोरबो लानो मोना क'र्टफ्रावबा लानो मोनो थ' बैफोरबायदि सारमोनखौनो बख'गोन होननाया दिनैनि दिनाव मानो बख'वाखै खोथाफ्रा मानो सोलायबाय थायो बड'लेण्ड मोनगोनखौथ' दोनथ'बावबाय आं नाथाय जायफ्रा सान्ति सुक्तिनि गेजेरजों दिनैनि दिनाव बुंखांफिनोब्ला खायफा मानो पलिटिकेल हान्जाफोरजों थानानै थाइसे थाइनै मोनजानानै मानो रागा जोङो बैफोरबायदि मानसिफ्रा नाथाय गावनि फंबाय बिनानाव गामिनियाबोथ' सोरहाबा लस जागासिनो दं बेखौ मानो साननो हायाखै कमेन्ट होलाय रायजोफोर बुंनायफ्रा गोरोन्थि जादों अननानै निमाहा आरो नैबे फुटेजफोरखौ नाय दिनै गुजरात हारियानायाव खामानि मावनो खारजोबनांबाय जोंनि सेंग्राफ्रा लाइमोनफ्रा दा बिसोरखौ जोङो न'आव लाफिनजोबनांगोन राजखान्थियाव दिनै आंबो फैनो गोसो गैयामोन जोंनियाव दायित्व फैबाय दिनै बै सेंग्रा सिख्लाफोरखौ जेलनिफ्राय बर'नानै बिमाफोरजों बिब'फोरजों गावनि न'खराव जोङो लाबोनानै होफैनो हानांगोन